हाय लोगोफोर आं दायो आनैनि हानायाव थांनो नागिरदों आरो नोंथांमोनाबो आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांफाबाय थादो नोंथांमोना ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामदो आरो सोरबाफोर गोदानब्लाथाय अननानै साबस्क्राइब खालामदो आरो आं दायो आनै हि दानायखौ नायहैनो नागिरदों नोंथांमोनाबो नायलांफाबाय थादो थ' बिदिब्ला भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामसै आङो थांबाय थादों दायो मिनिसिगोनानो खाथिसो नालाय ओमफ्राय आंनिया लोगोफोर दाखालिनिफ्राय मबाइला चार्ज लाय जादों आरो बिनिखायनो आङो थब भिडिअ हगारनो हायाखै आरो नोंसोरनि भिडिअफोरखौबो गोसो बायदि नायनोनो हायाखै आरो आंना लोगोफोर मबाइला थिग जादोंबाथाय नायनानै कमेन्ट खालामगोन आरो आङो नै लोगोफोर जोंनि गामिखौ नायनोबा जाहानिया दायो हि दाबाय थादों जा मोजां हि दानो रोंखायो आरो दायो दख'ना दाबाय थादों आरो गामसा हारिबो दायो अग्रं दख'ना लांगा दख'ना सबखौनो दाजोबनो रोङो आरो आनैया आगर एरदों आरो मोजां नायनानै ला लोगोफोर सोलों न'आव थांनोसै आरो ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन दे बाय बाय ला दा नै